खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद खुंफुं आफादा 7 आरो 8 थाखोनि आनजायसा रोंगौथि सायख' आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। थांनाय 15 डिसेम्बराव खुंफुंनाय बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजादनि फिथाइखौ दिनै मुसलपुराव थानाय मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी मावख'निफ्राय मासिगिरि कुमकुम बसुमतारीजों लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि नितुकुमार ब्रह्मआ फोसावना होबाय। टप 5 मासियाव ग्रैनो हानाय बे फरायसाफोरनि मुंखौ आङो फोसावनो सिगां दोङो जे क्लास 7 नि टप 5 निनो फार्स्ट पजिशनखौ मोननो हादों बिबुंसार गयारी सालबारि हायर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय गासै बियो 86 जौखोन्दो मोननो हादों गेजेर बिसनि आनसलिकनिफ्राय आरो सेकेन्ड पजिशनखौ मोननो हादों अलंबार दैमारि हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय बियो 80 जौखोन्दो मोननो हादों सालबारि आनसलिकनिफ्राय। मख'जाथावदि बे आनजायसा रोंगौथि सायख' आनजादाव 7 थाखोआव गासै 1348 आरो 8 थाखोआव 1172 फरायसाफोरा आनजादाव बाहागो लादोंमोन। बेनिनो आनजायसा रोंगौथि सायख' आनजादाव खुंफुं आफादा थाखो 7 आरो 8 थाखोनिफ्राय गोजौसिनाव जायगा आवग्रिनो हानाय 7 फरायसाफोरखौ सायख'यो। गोजौसिन मासियाव जायगा आवग्रिनो हानाय 7 थाखोनि 7 फरायसाफोरा फारियै सेथियाव सालबारि HS फरायसालिनि बिबुंसार गयारी, नैथियाव अलंबार दैमारि, थामथियाव जौतिष बसुमतारी, ब्रैथियाव कृतिमा गयारी आरो बाथियाव सानसुमै बसुमतारी बिथांमोनखौ सायख'नाय जायो। आरो थाखो 8 नि गोजौसिन मासियाव जायगा आवग्रिनो हानाय 7 फरायसाफोरा फारियै सेथियाव क्रिस्टि लाहारी, नैथियाव दितिमुथि रामसियारी, थामथियाव हरजित बसुमतारी, ब्रैथियाव तुलसी उजिर आरो बाथियाव बिसल बसुमतारी बिथांमोनखौ सायख'नाय जायो। गिबियावनो बाक्सा जिल्ला टेलेन्ट सार्चआव बाहागो लानाय फरायसाफोरनो आंनो गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। लोगोसे बिसोरनि दिथागिरिफोरनो आंनि खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनै बाक्सा जिल्ला एबसुनि मावख' आफादाव मावखुलियाव जिरायनायनि जाहोनानो जाबाय थांनाय 15 डिसेम्बराव जानाय टेलेन्ट सार्चनि आनजादनि बिथाइखौ फोसावनाय। बिथाइखौ फोसावनो थाखाय बाक्सा जिल्लानि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारिखौ आं खावलायहरबाय। दिनै बे समाव जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी न'फ्लांनिफ्राय थांनाय डिसेम्बर दाननि 15 खालाराव जे टेलेन्ट सार्च बा बाक्सा डिस्ट्रिक्ट जुनियर टेलेन्ट सार्च एग्जामिनेशन जानानै थांदोंमोन बेनिनो फिथाइखौ बे आनजाद खुंफुं आफादनि मासिगिरि सार कुमकुम बसुमतारी बिथाङा आंखौ फोसावनो थाखाय खावलायदों। बे लेखायै जाय फरायसाफोरा बे टेलेन्ट सार्च आनजादखौ लिरदोंमोन गासै क्लास 7आव 1348 आरो क्लास 8आव 1176 आरो क्लास 7 आरो 8 लोगो नांनानै 2524 सा फरायसाफोरा गासै 25 आनजाद मिरुआव बे आनजादखौ लिरदोंमोन। दा बिनिनो फिथाइखौ दिनै बे समाव जोङो जोंनि बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय मावख'निफ्राय फोसावनो थाखाय सिगां दोङो जे फिथाइखौ जोङो जेसेबां फरायसाफोरा आनजादखौ लिरदों बेनिफ्रायनो टप 5 सायख'नाय जादों। सिगाङाव बेखौ जोङो आनजाद खुंफुं आफादनि जोहै सावरायनानै थि खालामखानाय जादोंमोन, इन्सट्राक्सनाव हरखादोंमोन। बे लेखायै दिनै टप 5 जोङो बेखौ फोसावनो सिगांबाय। गिबियाव आङो टप 5 निनो क्लास 7 नि जे फरायसाफोरनि टप 5 मासियाव ग्रैनो हानाय बे फरायसाफोरनि मुंखौ आङो फोसावनो सिगां दोङो जे क्लास 7 नि टप 5 निनो फार्स्ट पजिशनखौ मोननो हादों बिबुंसार गयारी सालबारि हायर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय गासै बियो 86 जौखोन्दो मोननो हादों गेजेर बिसनि आनसलिकनिफ्राय आरो सेकेन्ड पजिशनखौ मोननो हादों अलंबार दैमारि हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय बियो 80 जौखोन्दो मोननो हादों सालबारि आनसलिकनिफ्राय आरो क्लास 7 निनो थार्ड पजिशनखौ मोननो हादों जौतिष बसुमतारीया बियो बिरगोस्रि गार्ल्स ME स्कुलनिफ्राय गासै 78 जौखोन्दो मोननो हादों बियो राबां आनसलिकनिफ्राय आरो ब्रैथि पजिशनखौ मोननो हादों कृतिमा गयारी सिजौ एकाडेमिक केशव नोगोरनिफ्राय बियो 76 जौखोन्दो मोननो हादों CK आनसलिकनिफ्राय आरो बाथि पजिशनखौ मोननो हादों
सानसुमै बसुमतारिया हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय 74 जौखोन्दो मोननो हादों बियो बिनि दख'राया रुपहि बेनि उनाव थाखो 8नि जि टप 5 फरायसाफोरनि लिस्ट बे लिस्टआव फैनाय बा टप 5आव मासि आवग्रिनो हानाय बा जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि फारिलाइखौ आङो फरायनो थाखाय सिगां दोङो टप 5निनो फार्स्ट पजिशनखौ मोननो हादों क्रिस्टि लाहारि हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय गासै 84 जौखोन्दो मोननो हादों बियो हस्तिनापुर बिजनि मौजा आनसलिकनिफ्राय आरो नैथि पजिशनखौ मोननो हादों दिप्ति मनिराम सियारिया बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाखातनिफ्राय 78 जौखोन्दो मोननो हादों दक्षिण बाक्सा आनसलिकनि बियो थामथि पजिशनखौ मोननो हादों हरजित बसुमतारिया हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय 77 जौखोन्दो मोननो हादों बियो रुपहि आनसलिकनिफ्राय ब्रैथि पजिशनखौ मोननो हादों तुलसी उजिर बिरगोस्रि गार्लस एमइ स्कुलनिफ्राय 76 जौखोन्दो मोननो हादों बियो राबां आनसलिकनिफ्राय आरो बाथि पजिशनखौ मोननो हादों बिशाल बसुमतारिया हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय 74 जौखोन्दो मोननो हादों बियो रुपहि आनसलिकनिफ्राय दा दिनै जाय फरायसाफोरा थांनाय 15 डिसेम्बर खालाराव टेलेन्ट सार्च एग्जामखौ लिरबाय आरो लिरनानै टप 5 मासि आवग्रिनो हाबाय बिथां फरायसामोन साफ्रोमनिसिमबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट जुनियर टेलेन्ट सार्च एग्जामिनेसन बर्डनि जानानै आङो साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम कंग्रेचुलेसन जासिहरबाय लोगोसे जाय फरायसाफोरा टप 5 जायगा आवग्रिनो हायाखिसै फंबाय बिनानाव बिथांमोननिसिमबो मोनसे खावलायनाय दिनै हायाखै नाथाय बे हायिखौनो मोनसे एक्सपिरियेन्स हिसाबै लानानै नेक्स्ट टाइम जेन जिखि जाया एग्जामाव जेन उथ्रिसारनो थाखाय साखाफारा जायो गोख्रों गोसो लानानै नाजायो बेखौ साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम खावलायहरनाय जाबाय लोगोसे जोङो दिनै टेलेन्ट सार्च एग्जाम आनजादखौ खुंनानै बेनिफ्राय मोनसे एसेसमेन्ट खालामनो हादों जे माबे ओनसोलनि माबे फरायसालिनि फरायसाफोरा जे दिनैनि बादायलायनायनि जुगजों बादायलांफानो थाखाय बेसेबां सांग्रां जोंनि फोरोंगुरुफोरा जोंनि गार्जेनफोरा जोंनि ओनसोलनि सुबुंफोरा जे फरायसाफोरखौ गोग्गो सोलोंथाइ लाहोनायाव बेसेबां सांग्रां बेनि एसेसमेन्टखौ जोङो टेलेन्ट सार्च आनजाद खुंनायनि जोहै मोनथिनानै मोनबाय लोगोसे बे आनजाद खुंनायनि जोहै फरायसाफोरनियावबो मोनसे गिदिर एक्सपिरियेन्स जाबाय जे आनजाद लिरनांगौ आनजाद लिरनो गोनांबा फरायसाफोरा गियोमोन आरियोमोन नाथाय मोनसे गावनि सायाव फोथायथि बा सेल्फ कनफिडेन्स बेखौ टेलेन्ट सार्च एग्जामनि जोहै फरायसाफोरा मोनसे बारायहोनो हानाय बा सेल्फ कनफिडेन्सखौ बांहोनो हाबाय होननानै जोङो फोथायनाय दङ आरो जाय फरायसाफोरा दिनै टेलेन्ट सार्च आनजादखौ लिरनानै उथ्रिसार जानो हाबाय बै फरायसाफोरखौ जोङो 20थि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मा जायनोखि सालबारि कलेजनि फिल्डआव जानो थांगासिनो दं फैगौ 2025 मायथाइनि जानुवारि दाननि 2, 3, 4 आरो 5 खालाराव बेवहायनो बै फरायसाफोरखौ जोङो बरायनाय आरो मान बावनाय जागोन